जोङो दिनै बड'लेण्डनि सुइजारलेण्डआव थांनो ओंखारदों लोगोफोर 15 आगस्टनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जोङो दा स्टार्ट होजेनबाय नै जोंना ड्राइभारा होखालायबाय मावलांखानोसैलाय जोङो दा सुरु होजेनबाय नै सराइबिलनिफ्राय बड'लेण्डनि सुइजारलेण्डआव 15 आगस्टनि मुङाव जोङो बेरायनो नागिरजेनबाय नालाय नै दा ओंखारबाय जोङो सराइबिलनिफ्राय रौना होनानै जोङो बड'लेण्डनि सुइजारलेण्डआवहाय थांनो ओंखारबाय दा मोनथिगोन माबेखौ बड'लेण्डनि सुइजारलेण्ड होननानै बुंदों जोंनो दा बावैसो सिगां मुंदांखा बर'नि इउटिउबार डक्टर आलफ्रेड ब्रादारा जोंनो खोन्थादोंमोन बड'लेण्डनि सुइजारलेण्ड होननानै दा जोंबो बेयावनो थांनो ओंखारदों दुब्लिया नायदो जरायसेनि दुब्लि बियो बिराद समायना गोथां रायजोफोर दा दुब्लिया मोनसे लागायबावबाय जान्दा दखानाव थिगसे थाव सोनानै लाग्रोखानोसै आरो थिगसे सोखानोसै थावआ आसाबालै उनाय सेंग्राफ्रा लांबाय माब्लाबानो Welcome to Ultapani Sorolpara. हाग्रा मोनजेनबाय बर' आइजोफोरखौ बन नारनानै फैनायबो लोगो मोनजेनबाय लामाया नै गोजौ गाहाय जाजोब्बाय हाग्रा गेजेरनिफ्राय बन खननो लाबोयो नै ओमफ्राय जोंहा लामायावनो गियो गिनाङा रायजोफोर लामायाव जेबो गिनाङा गावबागाव थांगासिनो थां गावबागाव फैगासिनो फै जों दा जाहारबारि हाग्रा गेजेराव सफैबाय रायजोफोर ओरै हाग्राया नाय अखा हादोंमोन नामा बावलाय दैस्लुं गोजा नै गिदिरलै लामाया नायजाया जोङो दा उल्टापानि बाजार मोनफैबाय नै उल्टापानि बाजाराव एसे बेरायलांनोसै मा मोनो मा मोना जोंनावथ' मोदोमाव जेबो गैया ओरैनोल' फैदों जोङो जेबो जानाय लोंनाय बुस्थु जेबो गैया जोंनावहाय ओंखायनो जोङो दा उल्टापानि बाजारावहाय हाबलांनोसै आरो नायनि मा मोनो ओमफ्राय गोबां मानसिफ्रा थांगासिनो दङ गारि मटर ओरैबायदि दोबै मानसि
बे थांनाय मानसिखौहाय लोगो मोनहैजोबोबा दा गारि दोननोबो जायगा मोननाय नंला होनदां माबायदि मानसि जायो बिहिरखालै नायजाया ओमफ्राय दा जोङो जाग्रा लोंग्रा नागिरनोसै उल्थापानि बाजारावहाय हरै सिङावहाय होनदां थ' मा मोनजायो मा मोनजाया नायलांखानोसै आरामसे बेरायहैनोसैल' दा सफैबाय नालाय जोङो नै सलरपारा ओमफ्राय ओरैथ' हाग्राखौ बारबोनानै जाहारबारि हाग्राखौ बारबोथारबाय नै ओमफ्राय दा ओरै फिसा फिसा हादान जाजोब्बाय नालाय दंफांफ्रा दंफां थांथायल'सो नै गोरान गोजासै ओमफ्राय बिराद थादुन बागान दङ ओरैबो नायदो ओरैहाय न' जाजोब्बाय बिफाङा नाथाय दं ओमफ्राय नै बेवहाय नै बर' हिन्जावफ्रा दखान होदों नामा दखान दङ ओमफ्राय बेवहाय बल खेला दङ ना जोङो दाहाय एसे बल खेला नायलांनांगोन आरो बाव मा बाजार जाखो बे आयै सान्दुङा दावो बाव थारमाने बाजार जायो ओमफ्राय नै ओरैबो मैगं मोननो हागौलै दाहाय लांफानांगौ नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन बड'लेण्डनि सुइजारलेण्डखौ जोङो सफैथारबाय नै बांद्राय गोजान नंलियानो बड'लेण्डनि सुइजारलेण्ड माबायदि नुयो नोंथांमोना एसे नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना साननो हागौ मा खांख्राव खुख्राव लामा बेनो बड'लेण्डनि सुइजारलेण्ड नामा सुइजारलेण्डआ बिदि खाख्राव खुख्राव जायो होननानै साननो हागौ नाथाय बेखौहाय बुङाखै जोङो जे जायगायावहाय थांगोन बेखौसो होननानै बुंदों सुइजारलेण्डआ नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय नुगोन दान्दिसेनि उनाव नुसिगोन जोङो सफैथारबाय गोबां रोखोम दखान दङ नै जोङो दखानाव दान्दिसे हाबफैबाय मा जायगा होनो बेखौलाय गोजोनस्रि 2 नं उल्थापानि गोजोनस्रि 2 नं उल्थापानि गोजोनस्रि बेवहाय दखान दङ गिर्जा मोनसे दंमोन ना हा गिर्जा ओरैबो दं आरो ओरैबो दंलाजोबोलै गिर्जा बिजोंहाय माबा सफिया होननाय दंमोनलै हा सफिया दा जों खबर लाखाबाय सफिया बिलाइ गैयै गोजासो रायजोफोर दंफाङा बिलाइआनो गैजोबला नायदो नै दखान नोंसो मा लानो लाखिदों सलरपारानि थाइगिर लानोसै नामा औ अरखा जाहैनोसै रा दा जों फैजासेयाव थांना थाया बेलाय थाया एसेल' गारि दावखोदो बेनोथ' औ आयु लामाथ' गोगोम बिहिरखामोन मनाबो गैयारा सफिया होननाया न'आव बोरैमोनलाय सफिया रजेननि फिसाजो रजेन थाबोबाय बिराद खायला फिथाइ मोनो नामा मैगंफ्रा बिसोर लाजोबखासिगोन जा ओंखारखाबाय मा नामसै नोंला खांख्राइ बियो ए हा बबाव लानो रा जों जाहैनो लानोसै बानायदो औ थादुना बेसेथो 40 दा लांफानोसै थाब फैखागोन जों ए थाखागोन जों दा ओरैसो थांसिगोन आरो लामाया
ओरैबायदि बिहिर जाबाय नालाय बिजों जोङो ओरै गामिजोंसो थांसै। सलरपारा हादानखौ नायनानै लादो नै रायजोफोर। न'फ्रा माबायदि फानलु दङ नै बहाय। ओरैहाय नै गय जाबाय। लामाया नै बे खथ' मोजां नै मालाय खथ' मोजां खालामनानै लाबाय। बेयो गिर्जा दां चार्च। दैनि बांद्राय प्रब्लेम जानाय नंला नै। सोरगो रायजोनि लामायाव थाङोब्ला सोरगो रायजोआव थांनोबा गोबां दुखु खस्थ' सैनानै मानसिया थांनो हायो सोरगो रायजोआव। बेफोरखौ सहाय थाबनानैहाय थिग बेबायदिनो सुइजारलेण्डआव थांनो थाखायबो बिराद खस्थ' जायो आरोखि लामाया। सुइजारलेण्ड बड'लेण्डनि सुइजारलेण्डखौ मोनहैनो थाखाय लामाया ओरैबायदि नायदो नै हाखर हाला बेबायदि बेफोरखौ सोरखिलांनानै जोङो सुइजारलेण्डआव सहैगोन आरो नाजाथाबनानै सहैयोब्ला। जोङो लामा बारस'नानै फैबाय। बिराद गारि मटरनि थाखाय जोङो बे लामाखौ एरायनानै जों गुबुन लामाजों फैनाय जाबाय। सालाय गारिया जेबो नङा। हाग्राबारि सालाय खोथा गैयालै। बरिया सलरपारानि लामा। बेबा मा गामि? लोगो मा सोंनोसै मानसि लोगो मा बेखौ मा गामि होनो होननानै ओरैबायदि। जेबो नङा जोङो मोनहैगोन। एक्सुवेलि जों फैनाया लामाया जोबफैबाय नै। मानखो मोनबाय लामाया बेनो मिथिबाय। लामाया बेनो थौ आदिबासि ना दुगैयो थारमाने बिसोरो बे दैयाव दुगैयो नै रायजोफोर। खम जारला रायजो जानायाबो हादानाव मग मोनसे दंजोबखायो। न'फ्रा नाय नायसाय बेलाय माथो नै एसेल' खास्रि बिस्रि नङा हादानाव रायजो जानाया। लामाफ्रा नायदो नै सलरपारानि लामाया। नांदों दोलावाखै दा। हेपि इन्डिपेन्डेन्स डे रायजोफोर दिनैहाय। हेपि इन्डिपेन्डेन्स डेनि जोङो बिराद मोजां स्टेन्डार्ड जायगायाव गिदिंगासिनो दं आरो। बे महरखौ नायदो रायजोफोर माबायदि अबस्थायाव दङ। गैला खामसाव खुमसाव जाजोब्बाय रानसाव रुनसाव जाजोब्बाय। जोङो दा सुइजारलेण्डआव थांगासिनो दङ आरो सुइजारलेण्डआव थांनायनि लामाया नायदो बेसेबां खस्थ' हाग्रा बंग्रा जोङो एब्रेलागासिनो दङ। नायनि मोनहैयो ना मोनहैया नै जाबावलायबाय। टारगेट दङ मोनहैथारगोन होननानै
आरो मोनैनि खोथा गैया मोनखागोनखा দাদা ওই সরফরা বাজার যায় এটা যাব ডাইরেক্ট পাবো না এখানে দুহাই গাও দুহাই এখানে বালু পানি নাই না না এইটাই दा नायदो नोंथांमोन फोरमान जाबायना बेखौनो बिजोंनो दुगैयो ओरैनो ओमफ्राय दैया ओरैहाय एसे गिदिर जाबावबायसो बै जों दहाय सिगाङाव नुबोनायाथ' एसेल' थाङोमोन दैयानो सिनारिफ्रा मोजां मोजां ओमफ्राय न'फ्रा मोजां मोजां लुनानै लाबोनाय सोरबा सोरबा बिराद फुराना ना बिसोरो गय बागाना मोजां जाबाय बेवहायना माइया मैखोम जाबाय नै सोमखोरनो बागान बारियाव गैला हनै लामाया बैजों थांबाय गारिया औ नै कार हाबलांबाय मोनसे बेलाय नै बेयाव दुगैबाय बाव बिसिनि मैला थांबाय सोरबा हासु सोमहरबाय सोरबा खिबु सुहरबाय ओमफ्राय बे आफांनिफ्रा बेखौनो बेयावनो दुगैनांगौ बेयावनो अनेक मा खालामनो ओमफ्राय नै दाना नै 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 ओरैसो बारनांसिगोन जोङो नै लामाया मोनफैबाय ओमफ्राय दा जोङो मारै बारबावनांगौ जाखो दानियालाय होखावदो माथो उफायबाव होबोदो होखाव बोलो गोराखा मोनफैबाय रायजोफोर नै जोंनि थाखाय मोजां लामा मोनफैबाय नै दा मोजां लामा मोनफैबाय जोङो बादला बुदला फैबाय ओमफ्राय दा जोङो मोजां लामा मोनफैबाय दिनै दा लामाया हाइ फाइ जाबाय नैबावबो दखान दङ नै दा बाजारा मोनबाय ना थांबावनांगौ ना आरोबाव सलरपारा बाजारा नै रायजोफोर बावसो बेलाय माथो नै डाइरेक्ट गारि थांग्रा बास स्टेन्ड बोरैथो थांग्राया बोरैसो होनदां
बेयो सलरपारा बाजारनि रायजोफोर सलार दै दं बिसिना नै मालाय टेनसन गैया बिसिना मालाय गय बागाना सुइजारलेण्ड गय बागान रायजोफोर गय बागाना नायदो नै ओरैबो सुइजारलेण्डआ माखौ होनो रायजोफोर बिदि जेनिबो आंखाल गैयै होननायनिसो आबादफ्रा जे मावो बेनो जायो गय बागानफ्रा नुवाखै ओरैबो नायनै बे जाबाय चार्च गय बागानफ्रा ओरै नायदो नै सेंग्राफोर साखाव ओरै हाबबाय ओरै ओंखारख्लायबाय जों दा ओरै थांबाय नायदो रायजोफोर नायदो बे जाहैबाय एन्ट्रि दानाखै लेखाय दाननांगोन बाइक एन्ट्रि खालामनांगौ ने मोनसेयाव दो दे मोनसेयाव दो बिनि 100 जों दा बावहाय बाइक एन्ट्रि खालामबाय नै लादो ड्राइभारा गोगोम फैखादों ओमफ्राय एन्ट्रि जाखाबाय 100 थौ सोहोरि दानबोजोबखाबाय अबेबा बिफां सिङाव दोनसै अबेबा बिफां सिङाव नायदो दुगैग्राफ्रा एकदम खर'आव थांथारो औ खर'आव थांसै नायदो गारिया ओरैबायदि मानसि जिबायदि गारि बारबोखादों लामायावहायनो गारि एरायनो जायगा मोनै लामा मोनै बे गारिया बाव फैजोबबाय नायदो नै ओरैबायदि गारि थौ सालायथार औ बै बांलासिम थौ बिफां गायज्राबाव नै जानाया पिकनिक जानाया ओमफ्राय ओरै है सोरबा दाबो सफैयाखै
गोदोनिहाय सफैबाय दा नै सफैनानै नुबाय माबायदि जायगाफ्रा गिलु फालु मानसिफ्रानो फैजोबदों दां गारि गोनांफोरा ओरैबायदि गारि मटर हेबफैजोब्बाय बेवहाय सुइजारलेण्डआ नायदो हा औ बावनो अन्थाइ दंखायोना हा दैमा साबसिन जागोन दा हनै बेयाव औ बावसो नै
अबेनिफ्राय आदा गसाइगाव बेसरगाव नुबाय दा जोंना ब्रादार आलफ्रेड बसुमतारिया सुइजारलेण्ड होननानै जोंनो खिन्थादोंमोन बड'लेण्डनि सुइजारलेण्ड दा नुबाय नोंथांमोनहा बड'लेण्डनि सुइजारलेण्डखौ अबेनिफ्राय माने जों दा ओंखारफिनबाय आरो नै अखा हाबाय रायजोफोर दासिमबो मानसिफ्रा फैगासिनो दङ गारि लायै लायै ओमफ्राय जोंहा ओंखारफिनबाय दुगैखांबाय बेरायखांबाय ओमफ्राय जोङो ओंखारफिनबाय जों दा थांनोसै